गिबियावनो बयनिसिम आंनि खुलुमनायखौ जासिहरबाय। आंनि दिनै भिडिअ बानायनायनि गुबै जाहोनानो जाबाय मैया आं एसामिस लेंगुवेजाव बानायनाय भिडिअनि रिएक्शननि सोमोन्दै नोंथांमोननो खोन्थानो सानदों। बेनि सिगाङावनो गिबियावनो आं मोनसे गोजोनथाव खौरां होननानै सानो बेखौ। मैया जानानै थांनाय बर्मानि एबसुनि बानजायनायाव डिलिमिटेसनखौ लानानै जि मोनसे सावरायलायनाय मेल जादों, बाहाय गासिबो बर'नि माहारियारि आफादफोरजों लोगोसे बर'नि मोननै राजनैतिक दोलो इउपिपिएल आरो बिपिएफआबो बाहाय हेफाजाब होफादों। बेनि थाखाय गोसोआव गोजोननाय मोनदों आरो आं सानो बेनिफ्रायनो बर'फोरनि खौसेथिया आगान होनांगौ होननानै आं सानो। राजनैतिक दोलोआ राजनैतिक खालामगोन, नाथाय गावनि जाथिखौ जाहाथे रावबो बावगारा। दिनै खैफोदनि समाव जेरै खौसेथि जादों बेबादिनो जाहाथे जों बर'आ बयबो खौसेयै आवगायलाङो, आं बेखौनो हास्थायो। रायजोफ्रा मा सानो, मोजां जादों गाज्रि जादों बेखौ कमेन्ट खालाम। दिनै जाय बिथांमोना बर'नि एगेन्स्टआव खोथाफोर होनगासिनो दङ, बिसोर मानसिफ्रा हयथ' बर'खौ जौगानाय नुनानै गोबां आलौनाय फैदों बिसिनाव, आरो दिनै जाय बिथांमोनहा गोबां गाज्रि रोखोमनि बर'नि सायाव कमेन्ट होदों, एबा जाय आदित्य खाख्लारि बिथाङा दिनै एसटिनि जानानैसो खोथा होनदों, नाथाय बिथांखौ प्रटेक्शन होनो थाखाय बर'नि अनगायै एसटिनि गेजेरावनो कयेकजन बेक्तियाल' बिथांखौ सापर्ट खालामनानै रिएक्शनफोर होदों होननानै आं सानो। मानो होनबा आं मैया एसामिस लेंगुवेजनि जि भिडिअखौ बानायदोंमोन, बे भिडिअआव गुबुन हारिनि रिएक्शनखौ नायनो होननानैसो आं मोनथिखानानै बर'फोरखौथ' गोबां गाज्रि रोखोमनि खोथा बाथ्रा होनदों। दिनै जोंखौ बिनि नङामोन किम जं उनमोनजों सिनायनो एग्जाम्पल होदों, बेफोरबायदि गोबां गाज्रि रोखोमनि खोथा होनदों। दा बेफोरखौ लानानै होननायखौ आं बे भिडिअनि गेजेराव बुङाखै, नाथाय मोनसे पइन्टखौ लानानै बुंदोंमोन। बेनो जाबाय आसामनि गिबि फर्मार चिफ मिनिस्टार लोकप्रिय गपिनाथ बरदলৈनि लानानै आं बे भिडिअखौ बानायनाय जादोंमोन। बाहाय आं रिएक्शनाव ओरैबायदि नुनो मोनदों, गुबुन हारिया रावबो बर'खौ प्रटेक्शन होनो थांखाया। लोगोसे गोबां जोंनि ट्राइबेल माहारियारि मानसिफ्राबो दिनै जानानै थानाय खोथाफोरनि सायाव जेबो रिएक्शन होआखै होननानै आं सानो। मानो होनबा जाय बिथाङा दिनै ट्राइबेलनि जानानैसो बुंदोंमोन, दा खिन्थु ट्राइबेल माहारियानो बिथांखौ प्रटेक्शन होनांगौ, गोबां प्रटेक्शन होनांगौमोन, बयबो रिएक्शनफोर होनांगौमोन, नाथाय किसु संख्यकल' नुदों। नाथाय आं मैया जि भिडिअखौ बानायदोंमोन, बाहाय जि पइन्टखौ लानानै दिनै एसामिस लेंगुवेजजों बानायदोंमोन, बेनि रिएक्शनखौ नुनो थाङाखै। मानो होनबा आं बेखौनो सानदों, जोंनि बर'नि जौगानाय एबा बर'नि डेभेलप आरो उन्नतिफोरखौ नुनानै सोरबा निश्चय माबा मोनसे फाव फान्दायनायनि लामासो दिहुनदों बादि मोनदों। मानो होनोबा जुदि फर्मार चिफ मिनिस्टारनि खोथा होननायाव जुदि रिएक्शनाव मोनथिनो हागौमोन, नाथाय रावबो जेबो रिएक्शन होआखै। जाय बिथांमोना दिनै खोथाखौ होनदों, बिसोर हयथ' गोसो जाना होनाखै। दिनै सोरनिबा निश्चय थुनायाव एबा साहसजोंसो बेफोरबायदि गोबां खोथाखौ होननो हादों होननानै आं सानो। मानो होनबा जि खोथाफोरखौ होनदों, हयथ' बिसोरो जोंजों फेर फाथिनो थाखाय लामासो नागिरदों। बिसोरनि उनाव हयथ' निश्चय सोरबाफोर दङ एबा पलिटिकेल आखाइफोरबो दं होननानै साननो गोनां जादों। मानो होनोबा बिथांमोननि किसुमान बेक्तिया दा आंनि भिडिअनि गेजेराव रिएक्शन हरदों, साफा सानैया हयथ' बुजिदों, नाथाय गोबांनि खोथायानो एसे जुदा रोखोमनिसो थाङो। दा नंखाय रायजोफोर, जों बर'फ्रा मैयानि जिबादि डिलिमिटेसनखौ लानानै एकतायै सावरायलायदों, बेबादिनो गासिबो खैफोद समाव जयै आवगायलांनांगोन होननानै आं सानो। आरो जों बर'फ्रा जुदि खौसेयै थायोबा रावबो जोंखौ सोमावनो हाया। बेबादिनो गुबुन हारिया हयथ' जोंनि मोजां नुनानै गोबां रोखोमनि जोंखौ खहा खालामनो लामा नागिरनो हागौ। दा नंखायनो रायजोफोर, जों बर'फ्रा गावजों गाव एना एनि गारलायनानै
खौसेयै जोंनि हारिखौ जौगाहोलांनायजों लोगोसे गुबुन हारिनिफ्राय जोङो जेबो जाहाथे खहा जाया बेफोरखौबो जोङो साननांसिगोन। मानो होनबा जायफोर बेक्तिफ्रा दिनै खोथाफोरखौ होनदों बिसोर हयथ' जोंजों माबा मोनसे फेर फाथिलायनाय बादिसो खोथाफोरखौ होनगासिनो दङ। मानो होनबा निश्चय बिसोरो बे सासेया दिनै बुंफ्रुदोंसो, नाथाय हयथ' गोबाङानो माबा मोनसे सिङाव प्लेनफोरबो खालामनानै दङ बादि गोसोआव साननाय फैदों। दा नंखायनो रायजोफोर सांग्रां जा आरो बर'फ्रा खौसे जा। आरो आंनि बे भिडिअनि गेजेराव आं नंगौखौ होनदों नङैखौ होनदों, नोंथांमोनहा एसे साननानै नाय। आरो आं मैयानि भिडिअनि रिएक्सनखौ लानानै दिनै नैबे भिडिअखौ बानायदों। मैयानि भिडिअनि कमेन्ट रिप्लाइखौ आं हरनाय जायाखै, रावनोबो गाज्रि मोननो नाङा। नोंथांमोना आंखौ सापर्ट खालामनानै मोजां रोखोमनि किसुमान खोथाफोर खोन्थाहरदों, आंखौ सापर्ट खालामदों। गोबां रोखोमनि आंखौ दिनै साजेसन होनानै थुलुंगा होनायनि थाखाय बयनिसिम आंनि खुलुमनायखौ जासिहरनायजों लोगोसे आंनि बे भिडिअनि गेजेराव होननाय खोथाफ्रा नंगौना नङा जों बयबो बर' फिसा होननानै एसे साननानै नाय। आरो जों जुदि खौसेयै थायोबासो, एकतायै थायोबासो जों अराय जौगासार जालांगोन। मानो होनोबा जोंनि उनाव सानफ्रामबो माखासे नांनानै जोंखौ गाहायाव बोख्लायबाय थानो नागिरनाय मानसिफोर दङ होननानै आं सानो। बियो हयथ' खाथि खालायाव जाथों एबा गोजानाव जाथों, जायखियानो जाया मानो बेनिफ्राय जों साबधान जानानै थानाया गाहाम होननानै आं सानो। लामाफोर थाबायोबा एसे खेयाल खालाम। सोरबाफोर मोजां नोजोर गाज्रि नोजोर होदों बेखौ नोंथांमोना एसे नायनानै सोलि। मानो होनोबा जिफोरबादि जागासिनो दं दा नुनो थाङो, हयथ' निस्सय माबा मोनसे सिंजों सिं गाज्रि माबाफोर सोरबा बेक्तिफ्रा जों बर'नि सायाव नोजोर होनानै बा साननानै दङ होननानै आं गोसोआव सानदों। बेखिनिखौनो बुंनानै आं दिनै भिडिअखौ एसेयावनो दोनथ'बाय। गोजोन्थों।